दिनै नै रनेन लाइफांहारिया गावनो लुनाय मोनसे न' गोदान बे न' गोदानखौ हाबनो नागिरदों बेनिनो मोनसे फिसा क्लिप बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै फैलायबाय आङो नोंथांमोनहा अननानै आंनि बे भिडिअखौ नायदो आरो अननानै आंनि प्रदेप लाइफांहारि इउटुब चेनेलखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय थेंक इउ गोजोननाय थाबाय जोंहा बर' नेमनि बायदियै रजा लानानै न' गोदान हाबनायाव एसे रायफोर बिफोर खालामनानै लाग्रोनाय जायो थिग बिदिनो दिनै आदा रनेना न' गोदान हाबनायाव रजा लानानै एसे रायफोर बिफोर खालामनानै लाग्रोनाय जाबाय हादो दे साथामबो हम दे आखाइ थाइसे थाइसे हम दे साथामबो नङा दे नैबाव दे हादो दै सान्थि सारदों गंगा सिगां बे नरा खेवदोरा दे हाबबो दे नोंबो मा थावखो गासिबो खोरखिखौ जोबदो दे खोरखिखौ जोबदो गासिबो मानदो बेखौ बैखौबो दे खेवजोब खोरखिखौ मानसि सारनानै न' सिं सिं सारनानै बे बैयाव सारहैदो सारहैदो ने